खुलुमबाय लोगोफोर दायो आङो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरि बाजारनि एटास मोनसे फिल्डआव बेबायदिनो निसिमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोनसे बेबायदिनो 33थि बोसोरसालिया मोनसे एनुवेल कनफारेन्स जागासिनो दङ दा बेयाव आङो दंफैयो दा बेयावहाय मा रोखोम जागासिनो दङ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों गासैखौबो देखायनो नाजागासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलां अब्लानो दा आङो बेबायदिनो रिसेपसन कमिटिनि एडभाइजार सारनावहाय फंनैसो मिथिनानै लानि बेनि सोमोन्दै दा बे प्रग्रामा दे जागासिनो दङ सानबैसेनि हाबाफारि लानानै जादोंमोन जेनेबा बे हाबाफारिया जोंना मैयानिफ्राय जादों एबा 6 आरो 7 साननैनि हाबाफारि लानानै नैबे जोंनि एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु मिटिं बेखौ जागायनाय जादों ओमफ्राय मैयानिफ्राय जानानै दिनैसिम दिनै गेवलां मेल जागोन दिनै गेवलां मेल जानायनि उनाव दिनै माखासे आलासिफोरखौ लिंहरनाय जादों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन बसुमतारी बिथांखौ दिनै प्रग्राम बायदियै हांख्रायनानै लाबोनाय जादों बेजों लोगोसे दङ जोंनाव बिटिसिनि इएम जोंनि सार रन्जित कुमार बसुमतारी प्लास बिथांखौ फेरेंगाबो बुङो दा बेजों लोगोसे गोबां आलासिफोर दङ दा बे साननैनि हाबाफारियाव जोङो कालारफुल बे मिटिंखौ खालामनो होननानै 6 आरो 7 माने 6 आरो 7 खालार खालि बेखौ थि खालामनाय जादों निसिमा आन्चलिक कमिटि एबसुनिफ्राय बे मिटिंखौ खालामनो होननानै जोंनिखौ बानजाय आफाद दादों आरो आंखौ एडभाइजार बादियै आंखौ बिथांमोनहा लाफानानै खामानिखौ दायो आङो बेबायदिनो डाइनिं हल फारसे थांगासिनो दङ बेयाव बेबायदिनो गोबांथार दाब दाब स्कुलफोरनिफ्राय स्टुडेन्टसफोराबो थाफैनाय जादों दा बेबायदिनो जानाय लोंनायफ्रा माबायदि कन्डिशन जादों आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो देखायगासिनो दङ मा बेदर जाहोनाय जादों आङो देखायनि दा फाइनालि आङो डाइनिं हलाव मोनफैबाय नै दा बेनो जादों जाहैबाय डाइनिं हल दा बेयावनो गोबांथार ओंखामफोरखौ जाहोनाय जादों आरो बै न'आनो जादों जाहैबाय ITI कलेज आरो बेजों लोगोसे नैबेयाव दंबावो मोनसे नैबेबो जादों जाहैबाय ITI कलेज ओइ माथो नों एन्सार्स नामा बेयो हटेल माने आरसि कमिटिं दाना होजानाय मानसि जाहैबाय जोङो ओमफ्राय प्लास भलुन्टियार इनचार्जबो आङो दा जेरैखियाबाबो जों बे प्रग्रामखौ खुंफुंनानै हरनांगौ जाफुंहोनांगौ बिनि थाखायनो जोंखौ आरसि दाना होनाय जादों आरो दा बेयावहाय बेबायदिनो जानाय लोंनायफ्रा माबायदि जाहोनाय जादों जेनेबा जाहोनाया जोंथ' रावखौबो अबजेक्सन होआखै जायनो फैदों बेखौनो जाहोदों पाब्लिकबाबो जाहोदों स्टुडेन्टबाबो जादों जिखुनु मानसि आरो जों ओंखाम ओंख्रिखौ ना जाहोनाय जादों अमा जाहोनाय जादों बिदिनो दा गोबाङानो जानानै थांलाबाय आरो मानसिफ्रा दा नै सानैसो जाबावदों आब'मोन आरो ना गोथावना थावा जाखो गोथाव दा मा बेदर जाखो ओरैनो अमा बेदर ने आस्सा दे जाबाय था दे औ दा नै ओरैबो जादों आरो ना माखासे स्टुडेन्टसफ्राथ' आरो फ्रायनो दहायनो जानानै थांनाय जाबाय नै बेफोरबायदि अमा बेदरफोरखौ जाहोनाय जादों दा नै ओरै फंबायमोना जागासिनो दं आरो ना फंबायमोन बबेनिफ्राय आमगुरिनिफ्रायनो आस्सा दे आमगुरि स्कुलनिफ्राय ने दा जागासिनो दं नै धामाकार नै एसे जाना हो गोथाव नंगौना नङालाय बाबु हा मा बर'सो आस्सा मा स्कुलनिफ्राय नानि आस्सा आमगुरि स्कुलनिफ्राय ने औ दा मा क्लासाव फरायगासिनो नानियालाय आस्सा दे नानि दे मोजां फराय दे आस्सा दा अलरेडि नै बेयावहाय बाहाग खालामनानै दोनजोबखानाय जाबाय बेदरफोरखौहाय बेबायदिनो आरामसे लांनानैल' हैनो नाङो नै बेयावहाय एकदमबारे मावनाय दांनाय आरो पुरा धामाकार जागासिनो दङ नै दा बे कनफारेन्सआव बेबायदिनो बिटिआरनि इएम सार रन्जित बसुमतारियाबो नुजानानै दंफैयो दा आङो बिथांजों फेस टु फेस कन्टेन्ट लानो हानाय जायाखिसै मानो होनना बुङोब्ला बहुद टाइमनि आंखाल दा बिथाङा रायजो राजानि गेजेराव मा मेसेज होलाङो दा आङो बिथांनि मेसेजखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायनो थाखाय आखायाव लादों नोंथांमोना खोनासंलांदो आं गोलाव बुंनो नागिराखै गोबांथार सावरायनो गोनां दङ आं मोनसेल' बुंनो नागिरदों दिनै जोङो जुदि हारिखौ फोथांना लाखिनोब्ला फेर फाथिलायनो हानाय मोनसे हारि जानांगोन फेर फाथिनाय होनोब्ला जोङो मोननै रोखोमनि पेरेलेल स्टाडि खालामनो हायो बोलोजों फेर फाथिनाय आरो मेलेमजों फेर फाथिनाय जोंनि समा मेलेमजों फेर फाथिनायनि मोनसे सम जायनि जाहोनाव दिनै फरायसा फरायसुलि आंनि लोगो नोंथांमोनखौ आं खावलायनो नागिरदों
जोंनि बिटिसि सरकारा मानव गेरेट प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बोसोरफ्रोमबो खमैबो साथाम जोङो UPSC कन्डाक्ट एग्जामफोराव फेर फाथिलायनानै देरहासार जानानै साफा साफा IFS Indian Foreign Service, Indian Forest Service, Indian Civil Service, Indian Police Service बेफोरबायदि जोङो गथ'फोर दानो हायो नामा होननानै देग्लायनिफ्राय जोंनि सरकारा बे हाबाफारिखौ लादों जे बोसोरफ्रोमबो एटलिस्ट जोङो बोसोरथामखौ प्रमाननायनि सा 50 गथ'साफोरखौ लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरखौ कम्पिटिटिभलि जोङो दिल्लीयावहाय फ्री कोर्स कोचिं होनो हायो नामा बे थांखिजों जोङो दाखालि सा 50 थिनहरबाय। जों दा बेखौसो मिथिनांगौ बा बुजिनांगोन हरखाबै UPSC एग्जामाव कन्डाक्ट एग्जामावहाय बाहागो लानानै IFS, IPS, IAS पास जानाया गोरलै खोथा नङा। जोङो माबायदि प्रिपेयार खालामनांगोन सासे गुन गोनां फरायसा फरायसुलि जों जाग्रोनांगोन। थाखो 9 निफ्रायनो क्लास 9 निफ्रायनो जोङो जुदि प्रिपेयार खालामोब्ला ग्रेजुएशन जानायनि नेक्स्ट इयारावनो फर्स्ट टाइम एटेम्पआवनो जे UPSC कन्डाक्ट एग्जामखौ पास खालामनो हाया बेखौ दा सान। मानोना बिहार बायदि जायगा जाय बिहारा मोनसे स्टेटआव ओरैबायदि इउनिभार्सिटि दङ बे इउनिभार्सिटिफोरनिफ्राय पास जानाय गथ'फोरखौ आसामनि गोबां इउनिभार्सिटिखौ बिहारनिखौ आसाम इउनिभार्सिटियावहाय एक्सेप्ट खालामा लेक्चारारशिपनि थाखाय बा प्रफेसारनि थाखाय। किन्तु बिथांमोनखौ गुबुन स्टेटफोरा क्वान्टिटिनि थाखायल' ग्रेजुएशनखौ होयो होननानै मास्टार डिग्रीखौ होयो होननानै BA कर्सखौ होयो होननानै सानोब्लाबो दिनै दुलाराय भारतआव एनी कम्पिटिटिभ एग्जामावहाय बिहारा बांसानखो हिसाबै बयनिख्रुइबो बांसिन। मानोना बिसोरो उन्दैनिफ्रायनो प्रिपेयार खालामो। बेनिखायनो जोंनि फरायसा फरायसुलि नोंथांमोनखौ नोंथाङा जा बिथिंजों दावगालांदों बे बिथिंखौ जेब्लायबो संदानबाय थानांगोन आं बेखौसो खावलायगोन।